खुलुमबाय लोगोफोर आरो आंनि चेनेल अनसायगिरि साफ्रोमबो आइ आफा रायजो राजा नोंथांमोन सिगाङावनो नैबे आंनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय। दा जों दिनै फंनैसो मोजां गाज्रि खोथा माने सावरायलायगोन नोंथांमोनजों। दा नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायलां। दा बिनि सिगां मोनसे माने गुसुं भिडिअ' नोंथांमोना नायनानै लाग्रो। माने बै थगायसुला जायनाखि दल माने थगायसुला दलनि जायनाखि लिडार, बे लिडारफ्रा दिनैनि दिनाव माने प्रेस मिटनि गेजेरजों बा निउस चेनेलनि गेजेरजों बा माबा मोनसे माने पर्टेलफोरनि गेजेरजों दिनै बिथांमोनहा माने माबायदि रायजो राजाफोरनि सिगाङाव माने नंखाय निउस फोसावो आरो रायजो राजाफोरनो मा मेसेज हरनो लुबैयो बिथांमोना। दा बे भिडिअ'खौ एसेबाबो नोंथांमोना नायलांग्रो। दा बिनिफ्राय माने मोजां गाज्रि सावरायगोन लोगोफोर। दा नोंथांमोना नैबे भिडिअ'खौ नायग्रोदो। এমপি ইলেকশ্যনত বিপিআত নিষেধ হৈ গ'ল। 2025 কিবা হেৰি হ'ব নেকি? নাই, মইতো আগতে কৈছোঁ যে ইয়াৰ পিছত আৰু এই বেনাৰটো লৈ পেলাই ইলেকশ্যন খেলিবলৈ মানুহে নাপাব। এইটোতো মানে সঁচা কথা, কাৰণ এতিয়া নিৰ্বাচনৰ পিছত BPF-ৰ মানুহবিলাক বেলেগ বেলেগ দলত জইন কৰাৰ কাৰণে ইমান যোগাযোগ কৰিছে, ইমান ওলাই গৈছে। চ' সেইকাৰণে নেক্সট নিৰ্বাচনলৈকে BPF থাকিবনে নাই সেইটো এটা ডাঙৰ চেলেঞ্জ। दा भिडिअ'खौ नुबाय लोगोफोर नोंथांमोना। दा बेनो जाहैबाय बिथांमोननि सोलिबाय थानाय सानफ्रोमबोनि माने बुंनो गोनां बिथांमोननि बे साबजेक्ट आरो बियो। दा रायजो राजाफ्रा बेफोर खोथाखौ साननानै बा खोनानानै खुनु गुलुं गुजुं साननांगौनि खोथा गैया लोगोफोर। दा दिनैनि दिनाव BPF-नि फ्लेगखौ लानानै खुनु इलेक्सन दारायग्रा मानसि गैला होननानै बिथांमोना बुंगासिनो नङा होमबा। आरो दिनैनि दिनाव BPF-निफ्राय गोबां मानसियानो जइन जाहैबाय होननानै बिथांमोना बुङो। आरो 17 बोसोराव दिनैनि दिनाव बिथांमोना माने जेबो मावाखै होननानै बुङो आरो मा। दा बे जाहैबाय बिथांमोननि कमन। दा बिथांमोना दिनै 17 बोसोरखौ लायाबानो माने खुनु बिसिनाव माबा मोनसे पलिटिकेल बा राजनितिक जाया रायजोफोर आरो लोगोफोर नोंथांमोना नुबोगासिनो दं नङा होमबा। दा दिनै बिथाङा सिन्था खालामनांगौमोन, दिनै बिथांमोना साननो रोंनांगौ बै जइन जाहैनाय मानसिफ्रा दिनै नोंथांखौ मदद होनो थांदों ना नोंथांनिफ्राय माबा मोनसे लुगैनानै थांदों बा गावनि उखैनायखौ सुफुंनो थाखाय नोंथांजों जइन जाहैदों। बेखौ नोंथांमोना सिन्था खालामनाया माने बिराद मोजां, माने क्लियारै साननानै लानाया मोजां आरो दिनैनि दिनाव नोंथांमोना सोरबा सासे माने BPF-निफ्राय थांबानो माने गासिबो बर' रायजो राजाफ्रा माने फैजोब्बाय साननानै बिराद दुगा जायो आरो मा। दा BPF-नि मानसिफ्रा फैजोब्बाय, BPF-आ थानाय नंला, बेफोरबायदि नोंथांमोना बिराद माने दुगा खोथा बुङो। खिन्थु बै BPF-नि मानसिया माने जाय मानसिया नोंथांमोनाव थांदों बै मानसिया मानि थाखाय थांदों बेखौबो नोंथांमोना खनसे सिन्था खालामनानै नायग्रो, नङाबा लस जागोन इयुनाव। दा दिनैहाय जायनाखि साननो गोरों माने हारिनि मेन्टेलिटि गोनां मानसिया नैबे BPF-खौ नागारनानै बा नैबे जोंनि बर' रायजो राजाखौ नागारनानै दिनै खुनु बे नोंसिनि थगायसुला दलाव रावबो थाङा। माने मोजां मानसि, हारिनि मेन्टेलिटि गोनां मानसि आरो। दा बेखौ नोंथांमोना सानग्रो। दा दिनै 17 बोसोराव जेबो मावाखै होनबाय दे नङा होमबा। दिनै नोंथाङा 4 बोसोराव मा मावखो नङा होमबा, बेखौसो सिन्था खालामनांगौ गोनां। आरो दिनै नोंथांमोना बुंदों नङा होमबा BPF-नि फ्लेग लानानै इलेक्सन दारायग्रा दंना गैया। नोंथांमोना दा बे खोथाखौ बुंलांबाय। दा नोंथांमोना BPF-नि फारसे साननायखौ बारहो। BPF-नि फारसे इलेक्सन माने गेलेग्रा दंना गैया बेखौ माथा मारिनानै जेबो लाब गैया बन्धु। नोंथाङा नोंथांमोननि UPPL-नि फ्लेगखौ लानानै इलेक्सन दारायनानै देरहागोन ना देरहाया बेखौ सानफ्रामबो नोंथाङा माने जानायनि लोंनायनि उन्दुनायनि थाबायनायनि जेरावखि थाङा बेखौ सिन्था खालामनाया बिराद मोजां दिनैनि दिनाव। नङाबा लस जागोन। नोंथांमोना खुनु माने पार्टिखौ बा खुनु माबा मोनसे दलखौ बखिनानै जेबो लाब गैया। दिनै नोंथांमोननि मावनायखौ माने समग्र जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा खुनु रावबो मोनथियै गैया, माने बुजिजोब्बाय। दिनै नोंथांमोना बर' रायजो राजाफोरनि थाखाय दिनै मा मावखो, दिनै बर' रायजो राजाफोरनो दिनै नोंथांमोना मा होखो, बिटिआर सान्थि सुक्तिनि नामाव नोंथांमोना बर' रायजो राजाफोरखौ बबे लामाजों लांखो दिनै समग्र बर' रायजो राजा आइ आफाफ्रा माने रावबो बुजियै गैला। बै समाव माने एग्रिमेन्टनि उनाव माने इलेक्सन गेलेदोंमोन नोंथांमोना। बै समाव नोंथांमोना बिराद गिदिर गिदिर समायखिरा होदोंमोन जोंनि समग्र बर' रायजो राजाफोरनो नङा होमबा। दा दिनै बेखौ नोंथांमोना बबे मोनसेखौ मावफुंखो रायजो राजानो नोंथांमोनाखौ खिन्थानो हागोन। 1 नम्बराव दङ 1 भट 1 जब, माने न'खर न'खर साख्रि होनायनि खोथा। दा नोंथांमोना सोर न'खरनो सोर बर' रायजो राजाफोरनो दिनै साख्रि होखो, बोरो साख्रियालाय
दिनै माथो नोंथाङा 4 बोसोर जानायाव दिनै सासेबो बर' लाइमोनफोरनो माने साफ्रोमनोबो साख्रि होनो हायाखै नङा होमबा? दा 2 नम्बराव दंमोन 2 नम्बराव नोंथाङा दङमोन बे बिटिआरखौ बा बिटिसिखौ नोंथाङा सुइजारलेण्ड बानायनाय गोजा गोथां गोमो गाबनि माने बिबार बारिजों बुंफबनाय माने जेनिफ्रायबो समायना नैबे बिटिसिखौ सुइजारलेण्ड बानायनो होनदोंमोन। दिनै बै नोंथांनि प्रतिश्रुतिया दिनै बै सुइजारलेण्डआ जाफुंबाय दा रायजो राजाफ्रा सोंदो जाफुंखोना जाफुंदा दा बिथाङा दिनै सुइजारलेण्ड बानायमारबाय नामा? दा दिनै बिथांनि सुइजारलेण्डआ बै हारांगा हाथांगा दालां हाब्रु गदा गदि लामा थरलं थफं माने अन्थाइ गुगालाजोबनाय फिस लामा दिनै बेफोरबायदिखौसो दिनै नुनो मोन्दों नोंथांनि बे सुइजारलेण्डआव। 3 नम्बर प्रतिश्रुतियाव नोंथाङा होदोंमोन बे सारा बिटिसिआव जोंनि बर' आइ आफा रायजो राजा गरिब गुन्द्राफोरनि माने जेंनाखौ समाधान खालामनो बन दाननानै बन फाननानै जाग्रा गरिब गुन्द्रानो माबा मोनसे सुबिदा होनो ना सारनानै खामला मावनानै जाग्रा मैगं थाइगं फाननानै जाग्रा आइ आफा रायजो राजाफोरखौ बिजनेस मावनो माबा मोनसे सुबिदा होनो होननानै नोंथाङा बै समाव गामि गामि हब्रा हब्रा बुंदोंमोन। दिनै बेफोर रेकर्डफ्रा दङ। दिनै बेफोरखौ नोंथाङा मावफुंनो हाबाय दा बन्धु? आं दिनै बेखौसो सोंनो लुबैदों आरो दिनैनि दिनाव बर' रायजो राजाफ्राबो दिनै सोंनो रोंनांसिगोन बै समाव होनाय जेनोखि प्रतिश्रुति बे प्रतिश्रुतिखौ दिनै प्रमद बर' बिथाङा दिनै मावफुंबाय नामा बा रायजो राजाफ्रा मोनबाय नामा होननानै दिनै रायजो राजाफ्राबो दिनै बिथांखौ कुइसन खालामनो रोंनांसिगोन। 4 नम्बर प्रतिश्रुतियाव होदोंमोन प्रमद बर' बिथाङा बे बिटिसिआव जेसेबांखि प्राइभेट स्कुल कलेज दङ बेफोरखौ माने सरकारि खालामनो नङा होमबा? माने आरो फोरोंगिरिनि जेंनाफोरखौ बिथाङा सुस्रांनानै होनो होननानै बै समाव बिथाङा इलेक्सन मागिदोंमोन भट बिदोंमोन। दिनै रायजो राजाफ्रा बेखौ गोसोआव दंना गैया? दा बिनि अनगायै दिनै बिथांमोनहा बे होनाय प्रतिश्रुतिफोरखौ दिनै आबुं खालामबाय नामा? फोरोंगिरिफोरनि दिनै जेंनाया सुस्रांजाबाय नामा? बै स्कुलफ्रा कलेजफ्रा दिनै प्रभिन्सियेलाइज जाबाय नामा? दिनै बेखौ सोंनो रोंनांसिगोन रायजो राजाफ्रा नङा होमबा? दिनै बबे स्कुला प्रभिन्सियेलाइज जाखो? बबे कलेजआ दिनै सरकारि जाखो? दिनैथ' मोनसेबो नुवाखै। माने जायफोर प्राइभेट स्कुल कलेज दं दिनै बै स्कुल कलेजफ्रा दिनैनि दिनाव माने लांदां थैजोब्बाय नङा होमबा? दिनै जायनाखि गभर्नमेन्ट स्कुल बे गभर्नमेन्ट स्कुलफ्राबो दिनै गथ'बा गला जायगायाव स्टुडेन्टफोर गैयैयाव दिनै बैफोर स्कुलफ्राबो दिनै बोखारनानै लांजाबाय। माने गोबां फोरोंगिरिफोरखौ दिनै हालाय हाफाय खालामजोब्बाय। दा बेनो जाहैबाय नोंथांनि प्रतिश्रुतिया प्रमद बर' नोंथां। दा नोंथांनि प्रतिश्रुतिया बिदिमोनब्ला बै समावनो नोंथाङा फोरमायनांगौमोन। नोंथाङा दिनै थगायनानै राजा जानानै नैबे बिटिसिआव दिनै बर' रायजो राजाफोरखौ आरो खनसेबाव दिनैहाय माने फोलानायजों दिनै इलेक्सन लानो नागिरदों रायजो राजाफोरनि सिगाङाव नङा होमबा? दा दिनैनि दिनाव जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजा आइ आफाफ्रा दिनै कनसियास जादों नङाबा नैबे बिटिसिआबो जोंनिफ्राय गोमालांनो आरो बांद्राय सम नांला। आरो जोंनि नैबे जेसेबांनाखि जेंना बे जेंना जेंसिफ्रा समाधान जानायनि अनगायै जोंहा माने गोबां माने जेंनासो फैनो थांगासिनो दं। बेखौ हले रायजो राजाफ्रा गोसोआव लादो रायजोफोर। दा दिनैनि दिना बे समा माने बिराद साननो गोनां सिन्था खालामनांगौ गोनां खोथा बियो। माने सम फैबाय माने बारा गोबाव सम गैला। बिनिखायनो दिनै जोङो नैबे दानि इउपिपिएल सरकारखौ माने बै जेनेबा दाखोरफोरखौ जेनेबा हाखराव ज्राव गारहैनाय बायदि नैबे इउपिपिएल सरकारखौबो माने बै हाखराव ज्राव गारहैनांसिगौ। नङाबा जोंनि नैबे सारा जोंनि बर' रायजो राजा आइ आफानि माने जेंना बिटिसिनि जेंनाया माब्लाबाबो समाधान जाया रायजोफोर। दा दिनैनि दिनाव बिथांमोनखौ आं खावलायगोन बिथांमोनहा गाव गाव जुदि मावनो दम गैयाब्ला सोरखौबा माने सैमाफोर सोंनाय बायदि सोंनानै सोरखौबा सैमाफोर अरनाय बायदि अख्लाबलाबायनानै सोरखौबा अरनो बायदि होसोदलाबायनानै माने जेबो मुलाम्फा गैया लाब गैया। प्रमद बन्धु नोंहा जिहेतु नोंहा बिराद लस आरो खथि बा माइनाससो दं दिनैनि दिनाव। नोंथाङा दिनै सोरखौबा होसोहोयो सोरखौबा माने होसोनो माने बुनो होसोयो ओरैबायदि दा दिनैनि कन्डिसन। बे कन्डिसनखौ दिनै जोंनि बर' रायजो राजाफ्रा दिनै रावबो मिथि गैया। दा दिनैनि दिनाव नोंथाङा बिराद गिदिर गिदिर आसा होयो। बै दाउला दाउआबो माने लाबोनानै फिफैब्ला माने दोनबाय थायोबा बिदै दैयो बिदैनिफ्राय फिसा जायो गोबां माने एरो होननानै माने
दाउला दाउखौ फियोब्लाबो बिराद लाब दं होननानै माने मा होनो फिसा जाहोनो माने बिदै मोनजाहोनो बेफोरबायदि माने मोनसे आसा होनायसो। दा जोंनि बर' रायजो राजाफ्राबो मा जायो बै थगायनाय खोथाफोरखौनो लानानै बै दाउला दाउआ बिदै दैथारो होननाय बायदिसो माने दाउला दाउनिफ्राय बिदै जानो बा फिसा मोननो माने जमबाय थानायखौसो दिनैनि दिनाव नुनो मोन्दों रायजोफोर, नङा होमबा? दिनै रायजो राजाफ्रा बुजिनानैबाबो माने थाखा फैसानि लब, बेफोरबायदि लबाव दिनैसिम माने जोंनि बर' रायजो राजाया सोलायनो हायाखै आरो गाव गावनि रायजोनि समस्याखौ दिनै गाव गावनो बुथुमगासिनो दं। माने गावनि जेंनाखौ गावनो खर'आव दिनै लाबोगासिनो दं। माने बै माबाफोरखौसो जोङो नुहुरो रायजोफोर, नङा होनब्ला? दा दिनैनि दिनाव बिथाङा BPF खौ बखियो, 17 बोसोराव जेबो मावाखै आरो नैबे फैगोन इलेक्सनाव BPF नि फ्लेग लानानै माने इलेक्सन दारायग्रा दंना गैया होननानै। दा दिनै आं फाइनालाव दिनै बेखौनो बुंगोन, नोंथाङा कम्पिउटारनि बिराद माने मास्टार, टेक्न'लजि बिराद एडभान्स टेक्न'लजि माने नोंनाव दङ, नङा होमबा? दा बैफोर जेनेबा मेलेमखौ लानानै बा नोंनि टेक्न'लजिखौ बाहायनानै दिनैनि दिनाव बे फैगोन माने BTC इलेक्सननि उनाव नोंथांनि बै ट्रेक्टरनि सावगारिखौ लानानै माने भट दारायग्रा दंना गैया बा UPPL सरकारा थागोन ना थाया बेखौ नोंथाङा बे कम्पिउटाराव माने सार्च खालामनानै माने रिसार्च खालामनानै नायबानो जाबाय। बेबायदि खालामबा नोंथाङा लाब दं, थारसारा माने जेबो लाब गैया प्रमद बन्धु। आरो जुदि दिनैनि दिनाव जुदि नोंथाङा जुदि हायोब्ला माने बेफोरबायदि बखिनाय हुदाखौ गारनानै बा सोरखौबा माबा मोनसे गाज्रि सोंखारिनायखौ माने ज्राब गारनानै नोंथाङा हायोबा माने रायजो राजाया माने पाब्लिकनि थाखाय मोजां खामानि मावनायाव मुखुब जायोब्ला नोंथाङा माने बिराद लाब दं आरो प्रफिट जागोन आरो। दा आं बेखौ बुंबाय नोंथांनिसिम। लोगोफोर, दा दिनैनि दिनाव माने अनेक खोथा सावरायबाय। दा दिनैनि दिनाव बेखिनियावनो दोनथ'नोसै। माने नेक्स्ट माने गाबोनहाय माने लोगो मोनफिनगोन आरो। दा दिनै बेयावनो दोनथ'बाय लोगोफोर।